हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै माने दिनै आं गोदान भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबाय बिदिनो ट्रेक्टर मोनाखै ओमफ्राय दिनै मारा नागोन आरोना फार्स्टनो जोंहा ओमफ्राय बैयाव न' गोदान नुदोंना बेयाव गासिखौबो दोनजोबदों ओमफ्राय न'आव होफुंगोन होननानै ओमफ्राय दा दिनै आरोना ओमफ्राय दा माबाखौ माराखौ होसिगोन लोगोफोर नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय दाबाय ओमफ्राय माराखौ होनोसै आरोना नेनानैनो मिसिङानो दासो फैबाय नै जोंहानिया बिदामोना बाजाराव थांनांदों आरोना ओमफ्राय जों थाङा बिसोर बाजाराव थांनांदों ओमफ्राय इयो थांफानो नागिरदों नै बे गोजौ सारा थांफानो नागिरदों जोंहा बाजाराव थाङा जोङो बाजाराव फै बाजाराव थाङा फै हा जों थाङा थां दे लोगोफोर मारानखौ होखांबाय आरोना जोंहा न'निखौ होखांबाय बारा न'आव लांदो माबायाव न' लुनायाव बेयाव दोनहैदो नालाय बेयाव दा थांलायबाय ओमफ्राय आङो दा मिस्ट्रिबोफोर दङ मिस्ट्रिया दिनै फैदो आरोना न' लुनाया जोंहायनो ओमफ्राय उनाव दा आं मिस्ट्रिफोरनो साहा फुदुंदो आङो ब्रेडखौ थारमाने माबा खालामना लाबाय आरोना गुदुं खालामनानै लाबाय ओमफ्राय दा आं साहा फुदुंबाय दङ ओमफ्राय जोङो बाबुजों आंजों होना फैनोसै लोगोफोर साहाखौ लोगोफोर नै साहाखौ लाबाय जोङो ना ओमफ्राय मिथिगोन ना थाबायना आं नोंखौ नै बिमा फिसा साइकेलजों साहोनो फैदो आरोना जोङो जेनेबा नों साइकेल गाखोनो रोंबाय ना नों स्कुलाव बिदिनो थांनांसिगोन साइकेल गाखोनानै माबा जेथा लानो न'आव ओंखारसिगोन आरोना हा बावा जों फैफिनगोन ना दा दे हालु गायदो आरोना इयाव जोंहा हालु गायदो माने आं देखायनो मोनासै ना बख'जोबगोन होलायबाय नै न'आ ओंखारथारसिगोन आरोना बे सालानि न'आ ओंखारथारसिगोन नामा बेयाव malah adalah setelan buildingan tapi kena tapi yang mulai cetajle jaga jensara cetajle kena biarnya ada singketa mana bilang ada mesti building jangan lagi lagi ya jangan lagi lugunan luar kentang nih jangan lugunan building kejutan lugunan bapak deh adalah bisa kejul makan itu makan dan aku bisa siapa lugunan di sana deh जा फैसा साफा लुगोन आरो ना देनां दे गाखोदो जोंनाव रावजों ओंखामबो संनांगोन ना आरो खनसे फैबावनांसिगोन साहा लाबोबावनांगोन ना औ लोगोफोर साहा होनानै मोनफैबाय आरो खनसे आं साहाखौ फुदुंना बुंनोसै आं देबार थांला बिराद गुफुंदो ओमफ्राय आं दालि सुयो आरोना लोगोफोरनि दालि सुनो नागिरदों आं जि डिस्टार्ब होयो जोङो सैमा माखाया बोरमा बुरजासै दालि गोजांनि ओमफ्राय साहाखौबो थिखांना होबाय आरोना रावबो सानै गथ'आ एसेब्लाबो गेलेबाय गाखोलांनाय दिनै जिगाबाव गेलेबायानो गाखोनाय दिन थांनो हायो जाया हर मानो जालाबायनो हाथाय सानायानो नै जायालाबाय दिनै दे गिदे आसला गिदे जानि गोजोन सारा गिदे गाखादे फैफिनलायगोन हायो आं हायो होनलायदो फैफिनफिनदो एलाय थाङा इखि सामाव फैगासिनो बायबा
मानो थिखांनो आंलाय आं थिखाङा आं थिखाङा इखौ मानो बोदो माल' गाखोलांबानो जाबाय र' आदै जायो आंखो आदै जायोथ'रयो आंखो आदै जायोथ'र' गाखोमारसिगोन ना माब्रायलाय आखाया नोंसोरना सेस माबा जोबगोन जोजोबगोन आं भाजा एवगासिनो आरोना बिसोर बाजारनिफ्राय फैबाय ओमफ्राय अमा बेदर लाबोदो अमा बेदर गोजा एवदो ओमफ्राय उनाव आरो दालि संबाय आङो लोगोफोर अमा बेदर अमा बेदर इयो आं दालि संखांबायमोन आरोना दालि माने दालिखौ रुदोसो दे जोंहा दिनै आं जि रुनाय जानो मोजां मोनो आरोना रुबाय ओमफ्राय फुलकबि आलु मटर बे आंनि बेयो फुलकबि आलु मटर मोनबायनो नाबो लाबोदोंमोन नाखौ जाला मोनबाय लोगोफोरनो आंनिया फुलकबिया माने बारा रं होआ आरो बारा रं होनानै खम जायो जोंनि बिदि लोंनोबो एसे आं बारा बुरजा होआखै मोनबाय आरोना फुलकबियाल' आं दुन्दियाबो होबाय दाथ' दुन्दिया बोथोरखा नालाय दुन्दियाखौ बिराद बुरजा होबाय आङो ओमफ्राय आङो खोबना दोनसै One, two. Ya ada ye. Dan. Siapa ya ye? 1, 2, 3, 4. Majum. An kesekenal. Deh, sana ibu. Ada yang kayak.